खुलुमबाय। दिनै 22 एप्रिल 2024 समबार। बङाइगाव जिल्लायाव हाग्रा बिफाना आयेननि बेरेखा दंफां मिलफोरनि सायाव अपारेसन खालामदों आरो बे अपारेसन खालामनायाव गोबां दंफां हमनो हादों। गासै 2.5 लाख रांनि दंफांफोरखौ हाग्रा बिफाना हमनो हादों, नाथाय जाथायाव लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिया हमजायाखै। लखिमपुराव सासे प्रफेसारआ इलेक्शन डिउटि खालामनानै न' फारसे थांबाय थानाय समाव बिनि गारिया गुबुन गंसे बास गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानायाव बियो थैदों। थैनाय प्रफेसारनि मुङा जाबाय राजीव लेकारू। बिपुरिया कलेजनि कमार्स आयदानि एसिस्टेन्ट प्रफेसारमोन। पान्जाबनि अमृतसराव सासे दुथां सुबुङा गावनि उदैयाव गथ' गोनां बिसिखौ बिसिनायाव दिरुंजों खानानै अरजों सावना बुथारनानै स्पटनिफ्राय खारखोमालांदों। अरजों सावथारजानाय बिसिनि उदैयाव 6 दाननि गथ' दंमोन आरो दायनिगिरिया गावनि बिसिजों नांलाय खमलाय जानायाव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय सुदेब। बे समाव पान्जाब पुलिसआ सुखदेबखौ नागिरनो थाखाय गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय पिंकी। उडिशानि महानदी दैमायाव गंसे पेसेन्जार लांबाय थानाय नावआ खारबाय थानाय समाव हरखाब बेलथायदों आरो बे जाथायाव सा 7 सुबुङा थैदों। बे नावजों गासै सा 15 सुबुंफोरा दावबायगासिनो दंमोन। जाथाया जाखांनायनि उनाव उडिशानि चिफ मिनिस्टारा दुखुखौ फोरमायदों आरो लोगोसे चिफ मिनिस्टार बिथाङा थैनाय नखरसेयाव नोगोद 4 लाख रांखौ फोसावनाय जादों। क'क्राझार लकसभा बियाबाव गासै सा 16 बिजाथिफोरनि गेजेराव नब कुमार सरनियानि अनगा गासै सा 15नि मुं फारिलाइया गनायथि जाबाय। एसटि नङै सुबुंनाबो गनायथि जाबाय, जेरै पृथ्वी नारायण देब मेस। नाथाय एसटि नङै सुबुङा एसटि रिजार्भ कायाव बोरैहाय गनायथि जाखो? थांनाय माखासे सान सिगां इउपिपिएल हानजाखौ गोख्रों रावजों बुंबाय थानाय बिसाराय एक्स एनडिपि बिसाराय बिथाङा इउपिपिएल हानजायावनो जइन जाबाय। आच्चा, सिगांनि निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय। आङो गासिबनिसिमबो निमाहाखौ बिहरग्रोनाय थायो। मानो होनना बुंबा आङो नंगौ एक्सुवेलि क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि आं सासे अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन। नाथाय आं मानि थाखाय दिनै बेयाव फैनांगौ जाखो आं बेखौनो मोजाङै खेंफोरथि होनो नागिरो। मानो होनना बुंबा सिगांनो आङो बिपिएफनि जेनाखि हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिमबो आं निमाहाखौ बिहरो आरो बिपिएफनिनो गुबुन जेनाखि वार्कार बा एमपिएमएलए गासिबनिसिमबो आङो आखाइ खबजोबनानै निमाहाखौ बिहरो। मानो होनना बुंबा सम आरो बोथोरनि सायावहाय दिनै आं इउपिपिएलआव फैनांगौ जादों। मानो होनना बुंबा माखासे जोंनि समस्या जेंना बेफोरनि सायाव जोङो उफाय गैयै जादों। उफाय गैयैयाव जोङो दिनै जेनाखि रुलिं गभर्नमेन्ट बा रुलिं पार्टिखौनो आङो मदद होनो होननानै आङो दिनै फैनांबाय। दुखु मोननांगौ गैया। दा बेजोंनो जोङो माखासे जेन'बा रुलिं गभर्नमेन्टजों थायाबाथ' जोंनि माखासे समस्या बा माखासे जेंनाया सुस्रांजानाय नङा होननानै निस्सय आं बेखौ नुहुरदों। दा बे हिसाबैनो आङो दिनै इउपिपिएल दोलोआव जइन जानायजों लोगोसे आं इउपिपिएलनि जानानै खामानि मावलांगोन। सिगां आङो एनडिबिएसआव दंमोन। एनडिबिएसनिफ्राय आङो डिरेनफेक्सन जेनाखि प्रग्रेसिभ होननायाव आङो जइन जाफिनदों। थांनाय माखासे सान सिगां नोंथाङा मानगोनां एमएलए लरेन्स सिस्लानि सायाव माखासे एलिगेसन लाबोदोंमोन। बे समाव नोंथाङा आथिंनि माखासे हालोदनि खोथा बुंदोंमोन। नोंथांनि आथिं गाज्रि जादोंमोन, मा जादोंमोन आरो मा बुंनो सानो बे समाव? सिगांनो आङो बेखौबो गिबियावनो आङो लरेन्स इस्लारि सारनिसिमबो आङो निमाहाखौ बिहरो। मानो होनबा राजनितिक हिसाबै माखासे नङैखौबो नंगौ होननानै बुंनांनाय जायो। बे हिसाबै आङो बिथांखौ बायदि रावजों बुंफ्लांबाय। बेनि थाखाय आं बिथांनावबो निमाहा बियो आरो आथिंनि जेनाखि हालोदखौ नोंथांमोनहा सोंनाय हिसाबै आङो बेखौनो फोरमायथियो। मानो होनना बुङोबा एकर्ड जाखांनायनि उनाव नंगौ 2021 बे समावहाय आङो एक्सिडेन्ट जानानै आंनि आथिङा बायदों। निस्सय आं बिनि सायावबो दानि जेनाखि सोलिबाय थानाय मानव गेदेर प्रमद बर' सारनि दैदेननायाव बा लरेन्स इस्लारि सारनि दैदेननायाव आंनि जेनाखि जेंना बेफोरो लासैनो सुस्रांजालांगोन होननानै आं बिथांमोननिसिमबो आसा खालामहरनाय थायो। फैबाय थानाय समाव औ निस्सय होलांसिगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।